खुलुमबाय आं दिनै नोंथांमोननो आरो गुबुन रोखोमनि मोनसे दंफां सिनायथि होनो लादों मुलि दंफां जाय केन्सार बायदि गिथावना बेमारखौ होबथानायाव मदद खालामो केन्सार बायदि गिथावना बेमार जाय बेमारखौ जोङो खोब खम बिबांनि डाक्टरफोराबो बेखौ बासायनो हायो आरोना बे केन्सार बायदि बेराम गिथावना बेमारखौबो होबथानो हाग्रा मोनसे दंफां नुनायाव खूब साधारन नुयो किन्तु केन्सार बायदि बेमारखौ होबथानो हाग्रा मोनसे दंफां आरो मुलि बियो नैबेनो जाहैबाय बे दंफाङानो जाहैबाय बे नै दंफांखौ सिनायथिला बर'आव बे दंफांखौ साम खान्थाल होननानै बुङो बिनि गोजौआ एसे गोजौ जायो आरोना बहुद गोजौ जायो ओमफ्राय बिनि फिथाइया जानायाव खोब मोजां खान्थाल टाइपनि बियो खान्थाल टाइपनि आरो सु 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 थायो बे दंफाङा माबा बिनि माबाया फिथाइया नायलाय बे दंफांनि दंफांखौ साम खान्थाल होननानै बुङो साम खान्थाल आरो बेखौ इंराजियाव सरसब बुंना बुङो स्पेलिंखौ फिन खेबसे बुंबावदो SOURSOP सरसब आरो बेखौ बोरै जायो आं नोंथांमोननो खिथालांनोसै बेखौ फुङावना साहाखौ जेरै जोङो फुदुंना लोङो थिग बेबायदिनो बेखौ खानानै गांथाम गांनैसो ससपेनाव होनानै जेरै साहाखौ जोङो बयल खालामनानै लोङोना बेबायदि लोंनांगौ आरो सप्तासेयाव खनसे खननै खनथाम बेबायदिनो लोंगारबाय थानांगौ आरो बे केन्सार जातीय गिथावना फाहामनायाव बा प्रटेक्सन खालामनायाव बहुद मदद खालामो बे दंफाङा बेखौ फरेन कान्ट्रि बा बिदेशनि मानसिफोरा बिराद लोङो बेखौ नोंथांमोना गुगोलाव सार्च खालामनानै नायबा मोनगोन गुगोलाव SOURSOP सरसब होननानै बुङो बे दंफांखौ सरसब लिफ आरो बेखौ ओरैबायदि बियो नुनायाव साधारन दंफां जानो हागौ किन्तु केन्सार जातीय बेमारखौ फाहामनायाव बहुद मदद खालामो आरो बेखौ लोंगारबाय थानांगौ साहाखौ जेरै जोङो फुदुंनानै लोङो बेबायदिनो बेखौ बयल खालामनानै फुङाव उदै खालियाव लोंनांगौ आरो बेखौ बिराद इम्परटेन्ट दंफां बेयो नुनायाव साधारन दंफां जानो हागौ नोंथांमोना गुगोलाव सार्च खालामनानै नायोबा मोनगोन कमप्लिटलि गुगोलाव सार्च खालामनानै नायोबा बेनि गुनागुनखौ मोनगोन आरो नोंथांमोना इंराजियाव मोनसे माबा दङ आरो सेन्टेन्स प्रिभेन्सन इज बेटार देन कियर थारमाने माबा प्रिभेन्सन इज बेटार देन कियर थारमाने बेमार जानायनिख्रुइ आगोलावनो जुदि मानसिया सजागता जानानै थायोब्ला बेफोरबायदि बुस्थुखौ सम सम लोंगारोबा बेफोरो बेबायदि गिथावना बेमारफोराबो खोब साधारनै साफिनो हाया आरो हमना जोङो साहा दैलि फुङाव जोङो साहा लोङो किन्तु साहायाव ओरैबायदि माराक्ट' केमिकेल होयो जाय केमिकेलखौ खनसे होखांनानै सानबानि उनावनो प्लाकिं खालामनानै जोङो बेखौ मिलाव फेक्टरियाव लांनानै मेनुफेक्सार खालामनानै जोंखौ लोंहोयो हायोब्ला साहाखौ लोङालाखौनो बेनि बिलाइखौनो फुङाव साहाखौ जेरै लोङो बेबायदि लोंनांगौ आरो केन्सार जातीय गिथावना बेमारखौ होबथानो हानाय मोनसे एकदम खोब इम्परटेन्ट दंफां बियो नै नायना ला बेखौ जानानै खिथिनो आं नोंथांमोननो थादुलाला मोनजायो बेखौ फुङाव उदै खालियाव साहाखौ जेरै फुदुंना लोङोना बेबायदि लोंनांगौ आरो बिराद मोजां दंफां बे उपयुक्त दंफां सरसब होननानै बुङो नोंथांमोना बेखौ गुगोलाव सार्च खालामनानै नायबा मोनगोन आरो सरसब प्लान्ट आरो सरसब लिभ्स होननानै SOURSOP सरसब इम्परटेन्ट दंफां बियो दुर्लभ जड़ीबुटि होननानै बुंदों जायखौ हिन्दीयाव
रामबाण की तरह काम करता है होननानै बुङो ना दे बेबायदि आरो बे केन्सार जातीय बेमारखौ होबथानायाव बिराद मदद खालामो सम सम लोंगारबाय थानांगौ सप्तासेयाव खननै खनथाम साहाखौ जेरै फुदुंना लोङो जोङो बयल खालामनानै बेबायदि लोंनांगौ आरो ना बे दंफाङानो देरो बे दंफाङाबो गिदिर जायो दंफाङा आरो बे दंफांनि फिथाइया ओरैबायदि दा नायथावना सु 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 थायो आरो सु गोलाव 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 बेसेबां जायो बेसेबांनि बारा जाया आरो सब बेसेबां जायो आरो ना बेसेबांनि बारा जाया बेयो दंफाङानो नाय बिराद गायनो हाला न'फोराव मिथिगोन नोंथांमोना साम खान्थाल होननानै बुङो बेखौ ओरैबायदि मोजां दंफां फारसेथि अक्सिजेन गेस होबाय थादो लोगोसे मुलिबो जायो आरो मोजां दंफां बिदिब्ला दोनथ'बाय आरो माब्लाबा आरो गुबुन बेरामनि गुबुन दंफां लाना फैलायगोन बिदिनो आंनि चेनेलखौ नायलांबाय था नोंथांमोना ARD अफिसियेल इउटुब चेनेल बिदिनो मोजां आं कनस्ट्राक्टिभ भिडिअ आरो बेनिफ्राय गियानिनि माबाफोर भिडिअ नायनोब्ला आंनि भिडिअखौ फल' आरो साबस्क्राइब खालामनानै ला खुलुमबाय।